मानगोनां आफादगिरि आरो गासै बाथौ सिबियारिनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो दिनैनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै लेंहरनायाव नुजाफैनो हानाय आसामनि गिबि मन्त्रि बिथां मानव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरोबाव हांख्रायनाय बायदि आलासि महरै नुजाथिफैनो हाबावनाय आसामनि केबिनेट मन्त्रि बिथां जयन्त मल्ल बरुवा आरोबाव हांख्रायनाय बायदियै आलासि महरै नुजाफैबावनो हादों आसामनिनो केबिनेट मन्त्रि बिथां चरन बर' आरोबाव जोंनि समस्टिनि एमएलए बिथां जिरन बसुमतारी बिथांमोन नुजाफैनो हादों गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो गिबियारि साबायखरखौ बावहरनाय जाहैबाय। थारैनो आङो दिनै नोंथांमोननि बे दुलाराय गुदि बाथौ आफाद बेनि गेवलां मेलाव दसे समब्लाबो नुजाफैनो मोननानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामो बे दुलाराय गुदि बाथौ आफादनि दारै दिनैसिम जिखिनि फोसाबनाय बा बेखौ फेहेरनायनि जिखिनि थांखि लानानै खामानि मावबाय थादों निश्चय आफा बोराइ बाथौआ आशीर्बाद खालामगोन आरो जोंबो बयबो मिथिगौ जाय जेखि धर्मआवनो थाया मानो जोङो दिनै बर'नि धोरोम होनोब्ला बे बाथौखौनो जों मिथिगौ। गोबां जाहोनाव सोरबाया गुबुन गुबुन धर्म लानो हागौ खिन्थु बर'नि धोरोम होननानै बुङोब्ला सारा दुनियावनो बयबो मिथिजोबगौ बाथौआ बर'नि धोरोम होननानै। जेरै थांनाय दानाव गुवाहाटीयाव बर'नि जिथु बागुरुम्बा मोसानाय बेजों मुलुगनाङै बर'नि जिथु कालचार बे बर'नि जिथु हारिमु मोसानायजों दिन्थिफुंदों बेयो बर'नि हारिमु आरो नोंथांमोना मिथिगौ गासिबो बे बर' रावाबो भारतनि संबिजिरनि 40 सिदुलाव हाबजाबाय होननानै आरोबाव भारतनि संबिधाना बिनि उनावनो बर' रावजों दानस्लाय जादों। आगोलाव भारतनि संबिधानखौ जोङो बर' रावजों फरायनो मोनामोन खिन्थु दिनै जोङो बर' रावजों फरायनो हाबाय। बेयो गासैबो आसाम सरकार आरो भारत सरकार